खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट फिन आरोबाव सोमजिदों गिख्रंथाव दावहानि थासारि पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा आफगानिस्ताननि साथाम क्रिकेटारफोरनि जिउ खहा नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों फिन आरोबाव दावहानि थासारिया गिख्रंथाव महर लादों पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गुबुन गुबुन सीमा गाग्लोबनायनि दुंहाव थासारिया बांबोगासिनो दं पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि सीमायाव जानाय दाङाबाजिया गिख्रंथाव महर लानो हमदों होनना बे समाव सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों पाकिस्ताना आफगानिस्ताननि सीमायाव साबजाथावै हाबा मावदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों दावहा दोनथ'नायनि दसे उनावनो पाकिस्ताना आफगानिस्तानाव गिख्रंथावै गाग्लोबदों दावहा दोनथ'नायनि माखासे घन्टानि उनावनो खोला सानजा आफगानिस्तानाव पाकिस्ताना गिख्रंथावै गाग्लोबदों पाकिस्ताननि बेबादि गिख्रंथाव गाग्लोबनायाव आफगानिस्ताननि साथाम क्रिकेटारजों लोगोसे गासै 37निबो बांसिन सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमाना लानांदों आरो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों फिन फोरमायबावोदि बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट फिन आरोबाव सोमजिदों गिख्रंथाव दावहानि थासारि पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा आफगानिस्ताननि साथाम क्रिकेटारफोरनि जिउ खहा नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों फिन आरोबाव दावहानि थासारिया गिख्रंथाव महर लादों पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गुबुन गुबुन सीमा गाग्लोबनायनि दुंहाव थासारिया बांबोगासिनो दं पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि सीमायाव जानाय दाङाबाजिया गिख्रंथाव महर लानो हमदों होनना बे समाव सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों पाकिस्ताना आफगानिस्ताननि सीमायाव साबजाथावै हाबा मावदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों दावहा दोनथ'नायनि दसे उनावनो पाकिस्ताना आफगानिस्तानाव गिख्रंथावै गाग्लोबदों दावहा दोनथ'नायनि माखासे घन्टानि उनावनो खोला सानजा आफगानिस्तानाव पाकिस्ताना गिख्रंथावै गाग्लोबदों पाकिस्ताननि बेबादि गिख्रंथाव गाग्लोबनायाव आफगानिस्ताननि साथाम क्रिकेटारजों लोगोसे गासै 37निबो बांसिन सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमाना लानांदों आरो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ